साबोन आसुक दरक जे दुखु खस्थ जे खालामनि आबो ताइ तामाय हामबाय रिसिनाय हामबाय रिबो सिकुरपाइलिया बनि बागै ताबो खसां खाय चिनि बन सक्सेस संखा 100 नि बिसिं 110 सक्सेस आबनि बागै चिनि खगमानि दिल्ली खनाका ताबो दिल्ली नि थानि बिसारंनाय आबनि परे सेवाना क्रै जतन खसां का बारा थांनाय दि एवं केबो दा दयता सालायलायदि गौता खायदि आबो उलंनाय नांखाय 100 दिन फाखायनाय टावरा बायदि चिनी बन खायमानि अबनि परे फानो जों चिनी खरांनो जुदि सेंट्रल गभर्नमेंट चिनी खरांनो जुदि खाना होय हंकाय रेडी तंदि जों इनडिफिनिट पिरियड नि बागै नेक्स्ट टाइम जों तेबो आंदोलन कतर खालायनायनि बागै रेडी दङ चिनी तिप्रा सार तिनि साल साबाय बुकेबो कुन आकाय माने तागो तंगासे मुसुंजा तंगायखो माने आंदोलन हंकाय चिनी तिप्रा सार हामजाबायो सबा हंकाय चिनी तिप्रा सार हामजागो कुनु वानाना निकरै जुदि सेंट्रल गभर्नमेंट चिनी कगनो खाना होय हंकाय जों नेक्स्ट टाइम जों इनडिफिनिट पिरियड मास की मास आं तिनि आजागाबा मोनसाका जों नांखाय देकाराय थापा तुयै जों बरमुरा आसुकनाय जों नांखाय मास की मास आसुकलायनाय तबो चिनि पार्मानेंट सल्यूशन जों खालायमारिनाय दिनैनि अ बन सिनो चबा बन्दनि चबा खूब सक्सेसफुल ओंखा कुनु घटना आमिया इंयावै कुनु बुलाय संलाय गरिखाय शान्तिकेन पाइखा जतन डिसिप्लिन मानिवै बुबागरा जे साथै बिनि कक नाइनो सिनो बन्द गेट बन्दनि चबन जे सिं बन्द कुमाने अब काम बेने पाइलिखा बाउस बाजिओ 5:35 ताकि छयटा जरा जों अमनो बन्दनो मानिलाय पालिलाय जों काम बेने पाइलिनाय दिनि सिनो लेम्बुसरा जे हाइवे नेशनल हाइवे जे ब्लकेज खायजोंमोन सिनि गेट जुबलेन दादिनोतै अमा सक्सेसफुल ओंखा एवं बसकानि सालबो जों बुबागारनि पिते जुदि खायनो नांगै सिन मानथै सकै जों मायाखै केन्द्र सरकारनि कुनु रेसपन्स मायाखै एमनि रेसपन्स तो गाहाम दं केन्द्र सरकारनि बिते ओ गावसिनि मानथाय जुदि जों समय मथे मायाखै जों तेबो तिनि तो 12 घन्टानि खायतो फाइने साल जों तेबो इन्डिफिनिट बन्द खायनाय